टप 10 मासि लानानै उथ्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदों टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा। 2024 मायथाइयाव सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै टप 10 आरो सेथि मासिखौ लानानै उथ्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ टंला गोजौ फरायसालिनि अडिट'रियाम हलाव बरायनानै थुलुंगा होदों दखरा एबसुआ। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी। जर'खा आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि नेहाथारि बाबुल बर', जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि रबिन्द्र बर', लोगोसे टंला दखरा एबसुनि आफादगिरि राजिब बर', नेहाथारि गोमसार बर' बिथांमोनजों लोगोसे गोबां फरायसा फरायसुलि बिथांमोननि नुजाथिनायाव हाबाफारिखौ मावफुंबाय। दिनै टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 2024 मायथाइनि जितु मेट्रिक आनजादनि जि रिजाल्ट फिथाइ जि बरायनाय हाबाफारि दिनै जोङो लादों। खोब माने लेट जादों, फारसेथिं जोंहा बिसायख'थिबो थाबाय, बेनि थाखायनो दिनै जोङो लेटैहै जोङो नैबे बराय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। आरो बेयाव दिनै बेखेवगिरि हिसाबै जों उदालगुरि जिल्ला एबसुनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा फैदों आरो गाहाय आलासि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी सार बिथाङा फैदों। आरो देग्लायो जोंहा टंला हालाम हिसाबै जोङो 18 जन फरायसाखौ जोङो सेथि मासियाव जों मोननो हादोंमोन आरो बिनिनो जोङो टप 10 जोङो सायख'दों आरो बे टप 10 खौ जोङो दिनै बरायदों। खोब माने 18 जनखौबो जों बरायदों, नाथाय जि टप 10 बेखौ जोङो मोजाङै जों बरायनाय जादों। आरो दखरा एबसु हिसाबै जोङो बेनो आसा जे खोब माने थांनाय बोसोरनि बायदि जोङो देग्लाय रिजाल्ट जों मोननो हायाखै। खोब फार्स्ट डिभिजननि जि हार बेबो खम आरो निस्सय मोनसे आसा दे नैबे हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों खोब माने फैबाय थानाय बोसोराव निस्सय टंला ओनसोलनि जायफोर बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोर दिनैनिख्रुइ आरो साबसिन मोजां रिजाल्ट खालामनो हागोन, बे मोनसे आसाजोंनो नैबे बरायनाय जि हाबाफारि बेखौ जों लानाय जादों। आरो बेजों लोगोसे दिनै गाहाय आलासिनि जि बिबुंथि, बेनि गेजेरजोंनो निस्सय दिनैयाव जायफोर उननि समाव मेट्रिक आनजादखौ होगोन बिथांमोना एनकारेजखौ मोननो हादों आरो फैबाय थानाय समाव निस्सय बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामगोन आसा मोनसे दङ। आरो दिनै गोजोननाय मोनसे जों फोरमायदों, थांनाय 2018 मायथाइयाव जाय मेट्रिक आनजाद सेथि मासि आवग्रिनो हादोंमोन बिथांखौ नैबे जायगायाव बरायदोंमोन आरो बिथाङा दिनै 6 बोसोरनि उनाव सासे इन्जिनियार जानानै फैनो हादों आरो बिथाङाबो जोंनि फरायसाफोरजों एनकारेज होनो सावरायनो थाखाय मोनदों, जायगा मोनदों आरो मोनसे अनुभब खालामदों टंला हालाम हिसाबै फैबाय थानाय समाव आरो बिथांबायदिनो जों गोबां आरो डक्टर इन्जिनियार जोङो मोननो हागोन आङो मिजिंथिदों। खोब माने सोलोंथाइनि जि थासारि जोंनि टंला हालाम, नाथाय जोङो ओनसोलनि फरायसाफोरखौ जोङो गोलाव बोसोर जोङो मोजां रिजाल्ट खालामग्रा जों मोननो हायाखैमोन, नाथाय दायो जितु एसे जाखांफुदों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा फरायनायनि बिथिङाव। आं बेखौनो मोनसे आसा जे टंला ओनसोलाव मावनो गोनांथ' गोबां थागोन आरो मेन एजेन्डा हिसाबै जोंहा सोलोंथाइयानो। आरो गामि ओनसोलाव थांनानै सोलोंथाइनि खोथाखौनो जों सावरायो, फरायसालियाव थांनानै सोलोंथाइनि थाखायनो जोङो फरायसाफोरखौ खावलायबोयो। थिग बे लेखायैनो जोङो मोनसे आसा जे सोलोंथाइखौ मजबुत खालामनांगौब्ला मावनो गोनां गोबां खामानि थाबाय, फरायसा आफादनिल' नङा, फारफ्रोमबो बिबानगिरिफोरनि न'खर संसार फेमिलि थाबाय, गामि समाजनि बिबानगिरिफोर थाबाय, जोंहा ओनसोलनि गोबां दल संगठननि बिबानगिरिफोर थाबाय। बिथांमोनाबो जुदि माने सोलोंथाइनि थाखाय जुदि खामानि मावब्ला निस्सय टंला हालामाव फैबाय थानाय समाव मोजां मोजां सोलोंथाइ लागिरिफोर फरायसाफोर जों मोननो हागोन।